बेयावनो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। लोगोसेनो आङो गिबियावनो जा नैबे खौरां रादाब चेनेल बिथांमोना आंखौ दिनै नैबे समाव हरखाबनो दसे सम बुंनायनि खाबुखौ होदों। बिथांमोननिसिम आङो गिबियावनो बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। लोगोसेनो दिनैनि नैबे हरखाब हाबाफारियानो जाहैबाय जोंनिया फैगौ जि बराफारा सुबानि जानो गोनां रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय, बे फालिथायनि गिबि खुन्थिया थुजेननाय हाबाफारिमोन। बे गिबि खुन्थिया थुजेननाय हाबाफारिया जोंनिया जानानै थांबाय दायो मोजाङैनो। जोङो बुंनो थाङोब्ला फैगौ जि रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय, बे फालिथाया जोङो ओरैबायदि लानानै जोङो बे फालिथायखौ जोङो फालिनो आखायाव लानाय जादों। जोङो जिहेथु 2001 मायथाइनि सिगां जोङो जोंनि खाथि सुबानि बा जोंजों नांजाबनानै थानाय खाथि सुबा बाथाबारि सुबा, बे सुबाजों जोंनि सुबाया जयै रायजो जायोमोन। जोङो माने 2001 मायथाइनि सिगां जोङो आलादायै माने जोंनिया थानसालि गैयामोन। जिहेथु बे हिसाबै जोंनिया सुबायाबो बै समाव न'खरथामल'मोन 2001 मायथाइनि सिगां आरो जोंनिया बे न'खरथामल'बा जों न'खरथामजोंसो जोङो मोनसे आलादा सुबा जोङो जानो हाया बा आरो असम्भबबो नङा। जों न'खरथाम सुबाखौ लानानै जोङो सुबा मोनसे गायसननाया, ओंखायनो जोङो बे खाथि सुबा जों बाथाबारि सुबाजों जोङो जयै रायजो जायोमोननो। जोंबो बारा मिथिया, जों उन्दैसो नालाय दायो, ओंखायनो दा जोंनि मिथिनाय बायदियाव आरो आं मिथिनाय खिनाखौसो बुंगोन दायो। बे हिसाबाव जोङो 2001 मायथाइनि मे दाननि 12 खालाराव जोङो बे बाथाबारि सुबाजों रायज्लायनानै जोङो बाथाबारि सुबानिफ्राय गावस्रानानै फैनाय जायो। जोङो फैनाय जायोबा बै समाव जोंहा बराफारा सुबायाव गासै 13 न'खर जाबायमोन। 13 न'खर जायोब्लाबो जोङो एसे फाइनेन्सनि खेथ्रआव जोंहा दुरबलखाय 2001 मायथाइयावनो जोङो थानसालिखौ लुफुंनो हायाखैमोन। बे हिसाबाव जोङो 2002 मायथाइयाव थानसालिखौ लुफुंनानै 2002 मायथाइनिफ्राय जोङो आलादायै माने थानसालि हिसाबै जोङो गायसननानै लानाय जादोंमोन। थिग थेवबो जोङो गावनानै फैनाया जोंहा 2001 मायथाइयावनो गावनानै फैदोंमोन नालाय, जों गावना फैनाय सनखौ लानानैनो दिनै जोङो फैगौ जि मार्च दाननि 2022 मायथाइनि मार्च दाननि 19, 20, 21, 22 मायथाइयाव जोङो रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय हिसाबै जोङो फालिनो आखायाव लानाय जादों। बेखिनिखौनो आङो बुंनानै दायो मा हाबाफारि लागोन बे रुपाथि मायथाइयाव? बे रुपाथि मायथाइ हाबाफारियाव जोङो दायो हाबाफारि हिसाबै जोङो सानब्रैनि हाबाफारि लानाय जादों। गिबि सानखालि जोङो हाबाफारि बायदियै जोङो बायदिसिना बेखेवनाय हाबाफारिखौ लानाय जादों। नैथि हाबाफारियावबो जोङो बेखेवनाय हाबाफारि मोननैसो आद्रा थाबावनायखिनिखौ जोङो बेखेवनाय हाबाफारिखौ लाखिबावनाय जादों। लोगोसेनो जोङो गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिबो थागोन आरो आर'ज बादायलायनाय बे हाबाफारिखौबो जोङो लाखिनाय जादों। थिग बेबायदिनो जोङो लासखालि गेवलां मेलबो लाखिनाय जादों। लोगोसेनो हारिमु बिलिफां आयदाबो थागोन। बेबायदिनो गासै जों हाबाफारिफोरखौ लानाय जादों आरो बराफारा बाथौ थानसालिनि जा रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय, बे फालिथायनि दिनै गिबि खुन्थिया गायसनजेननाय हाबाफारिखौ दिनै मावफुंनाय जायो। बे लेखायै जोङो गायसनगिरि हिसाबै जोङो आलासि महरै हांख्रायदोंमोन सुक्लाय सेरफां BPF नि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि मानगोनां दिगन्त कुमार बेजबरुवा, लोगोसे सुक्लाय सेरफां ब्लक BPF निनो मावफुं आफादगिरि मानगोनां बाबुल चन्द्र बर' बिथांमोना, आरो लोगोसे बाहागो लायो जोंनि सानजा खोला बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि, तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आफादनि गाहाय नेहाथारि बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै जोङो बाहागो लाफैनानै जोंनि हाबाफारिखौ खुंनायाव मददथि होफैयो। आसा फारियो फैबाय थानाय मार्च दानाव खुंजानो गोनां सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जे मार्चनि 19, 20, 21, 22 खालाराव खुंजानो गोनां जायो रुपाथि मायथाइ फोरबो, बे फोरबोआव
गरेस्वर हालामनि बाथौ सिबियारि लोगोसे जोंनि हालामनि गासै रायजो राजा बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै जाहाथे जोंखौ मदद होफैयो बेखौनो जोङो दिनैनि नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो मिजिंथिनाय थाबाय गोजोन्थों। গোপচাৰা গাঁৱৰ এই বৰাপাৰা চুবুৰীত বাথৌৰ ৰূপালী জয়ন্তী উদযাপন কৰিব আহি থকা মাৰ্চ মাহত। গতিকে আজি লাই সূতা স্থাপন কৰিবলৈ আমন্ত্ৰণ জনাইছিল। নতুন অঞ্চল, মই আচলতে ইয়াত আগত আহি পোৱা নাছিলোঁ, তো এই গাঁৱৰ যুৱ বন্ধুসকলে আমন্ত্ৰণ জনালে আহিলোঁ, খুব ভাল লাগিল। গতিকে বাথৌৰ যিটো অধিৱেশন হ'বলৈ গৈছে 25টা বছৰ পাৰ কৰাৰ পিছত ৰূপালী জয়ন্তী, এই অনুষ্ঠানটো সাফল্যমণ্ডিত হওক, সকলো ফালৰ পৰা সমাজখনক এক কৰাৰ ক্ষেত্ৰত ইয়াত ভূমিকা এটা ল'ব। তো এইটোকে আশা কৰিছোঁ, অনুষ্ঠানটো সাফল্যমণ্ডিত হওক, তাকে কামনা কৰিছোঁ। যেহেতু আহি থকা টাইমত আপোনাক যেহেতু 44 নং গড়েশ্বৰ সমষ্টিত যেহেতু প্ৰাৰ্থিত্ব বুলি ইতিমধ্যে আপোনাক ঘোষণা হৈ আছে, তেখেতে আপুনি কি ক'ব? হয়, দলৰ কাম কৰিলোঁ বিগত প্ৰায় 20টা বছৰ দলৰ বিভিন্ন দায়িত্ব পালন কৰিলোঁ। আৰু এতিয়া ৰাইজে বিচাৰিছে দলক অকণমান সন্মুখৰ পৰা আহি নেতৃত্ব দিয়াটো। গতিকে ৰাজনৈতিক দলৰ কৰ্মী হিচাপে আমাৰো একোটা আশা থাকে, নিজে দায়িত্ব লৈ কাম কৰা। আহি থকা বিধানসভা নিৰ্বাচনত প্ৰাৰ্থিত্ব বিচাৰিম। ইতিমধ্যে ৰাইজৰ ফালৰ পৰাও সমৰ্থন সহযোগ পাইছোঁ। আৰু অকল যে BPF দল এনেকুৱা নহয়, গোৰেশ্বৰবাসী ৰাইজে বিচৰা যেনে মোৰ লাগিছে। বিভিন্ন দল সংগঠন, ৰাজনৈতিক অৰাজনৈতিক সংগঠনবিলাকৰ পৰাও আলোচনা বিলোচনাবিলাক চলি আছে। গতিকে দলৰ শ্ৰদ্ধাৰ সভাপতি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া আৰু দলীয় নেতৃবৃন্দই যদি প্ৰাৰ্থী হিচাপে ঘোষণা কৰে, তেনেহ'লে আহি থকা দিনত ইয়াত BPF দলৰ কেণ্ডিডেট হিচাপে জয়ী হ'ম। তো এইটোৱে বাকী, আৰু তাৰপিছত নিশ্চয় আমাৰ পিছপৰা অঞ্চলটোৰ উন্নয়নৰ কাম কাজ কৰিবলৈ যথেষ্ট আছে। গতিকে ইয়াত কাম কাজবিলাকৰ গতি দিয়াৰ কাৰণে আমাৰ দৰে মানুহক যদি সুযোগ দিয়া হয়, আমাৰ এই পিছপৰা যিটো সমষ্টি, এই সমষ্টিৰ উন্নয়নৰ কাৰণে অহোপুৰুষাৰ্থ কৰি যাম। এলায়েন্সৰ কথা ওলাই আহিছে, হয়, এলায়েন্স থাকিব, NDA এলায়েন্স থাকিব। আৰু আমি গম পোৱা মতে গোৰেশ্বৰ যিটো বিধানসভা সমষ্টি, এইটো BPF দলক প্ৰাৰ্থিত্ব দিয়া হ'ব। গতিকে সেইখিনি কথা আমি গম পাইছোঁ।